मैखुन आबाद मावग्राफोरनि थाखाय होगासिनो दं बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फोरोंथाय। मुस्रिमा शिउली महिलारी ब्रह्मनि हेफाजाब होनायाव मैखुन आबाद मावनो गोसो जानानै मैखुन आबाद मावनो गोसो गोनांफोर सुबुंफोरनो दिनैनिफ्राय सानथामनि थाखाय बेसेन नाङाजासे फोरोंथाय होगासिनो दं। गुबुन गुबुन रोखोमनि मैखुन आबाद मावनायनि आदब खायदाफोरखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर सन्दीप दासनि फोरोंनायाव फोरोंथाय होयो। मैखुन आबाद मावनो गोसो गुदुं ओनसोलनि सुबुंफोरा गासै सा 50नि बारा मैखुन आबाद मावनायनि सोलोंथायखौ लादों। जोबोद मोजां मोननाय जाबाय बेयाव कर्स लाफैनायनि थाखाय। जोङो माने मैखुन थैखुनखौ जोङो बाजार एरियायाव नुबाय थायोमोन आरो ओमफ्राय जों सानोमोन बेखौ मारै खेथि खालामो मारै मायो होननानै ओमफ्राय सानोमोन लानो होननानै खिन्थु बेफोरखौथ' जोङो हहसैनो मोनाना जोङो फैसा होनांगौ जायो सोलोंनो थाखाय। ओमफ्राय दिनै जोङो सानथाम हाबाफारि फ्रियावनो सोलोंनो मोनबाय आरोना शिउली मेमनि अननायाव। ओंखायनो जोङो बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय गोसोआव। ओमफ्राय जेनेबा दा जोङो बेजोंनो सानथामनि बे हाबाफारिखौ सोलोंनानै जोङो उनावहाय माने इयुनाव माने जोङो बेजोंनो जोङो मोनसे बेफार खालामनो हागोन बा माबा मोनसे बिजनेस खालामनो हागोन आरोना। बेयो जोंनि फिउचारनि थाखायबो मोजां जाबाय जोङो सोलोंखानानै लानाया। ओमफ्राय जेनेबा सानथाम सोलोंनायावनो जों मा होनो बहुद माने आवगायलांनो हासिगोन आरोना।